खुलुमबाय लोगोफोर फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरबाय दा नै दिनैनि दिनावहाय जोंहा अल बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि एवार्ड श' दङ बेबो बाक्सा बरमायावहाय ओमफ्राय दा क'क्राझारनिफ्राय फैनानै आङो दा बङाइगावआव दङ आरोना जाखांफुनाय सासे एक्ट्रेसनि न'आवहाय दंफैयो बे जाहैबाय बिसम्बि मा लिरोमोनथाय आं मिथिला जोङो क'क्राझारनिफ्राय निफु बिथराय आं बे बिसम्बिनावहाय दा फैनानै दंफैयो ओमफ्राय जों रुमाव ओंखाम जाबाखै नालाय बेनावनो ओंखाम जालांसै ओमफ्राय ओंखाम जाखां इरिखां एसे लासै लासैनो जों पारफर्मबो खालामला नालाय पारफर्म खालामनो होदोंमोन बाट आङो ओरैजाय एलबामबो शुटिं खालामनायजों जाबजों टाइमखौ मेनेज खालामनो हायासै प्रेक्टिसनि थाखाय बेखायनो आङो बे इयारावबो पारफर्म खालामनाय जाला आफस'स थाबाय बिनि थाखाय टाइमबो मेनेज खालामनो हायासै साइड डान्सारफोरबो मेनेज खालामनो हायासै एसे साननैसो सिगांनिफ्राय प्लानिं खालामबासो जागौमोन नालाय बेखायनो दस्राफोर पारफर्म खालामनायखौ नायनोसै नायनानै गोजोननाय लानोसै आरो नै नोंथांमोना मा होनो बेखौहाय मा होनोमोनलाय नोंखौ बोरो माथो माबोरै एखे नुयो आंथ' मिथिया नै सबाय बिमानि थाखाय सोरबा माबा लाइट होनलायलाङो जोंना बिसम्बि एक्ट्रेस आरोवा नाहर साइज नुखादों हे सर प्रग्रामाव थांनांगौआ दुगैयाखै दाबो मा बिथिं सानैया होथारबाय नामा माथो दाबा रेस्टुरेन्टनि बायदि होलांबाय बे अनला दाउ नङा स्पेसियेल ओमफ्राय जोंना अनला दं अनला दाउनो बिसिना अनलाजों अमाजों अमा बेदरखौ थिखांलायनांगौमोन अमा बेदरफोराबो गोथाव दे दा गान खननांगौ ना बोलो मोननायनि नोंथ' प्रेक्टिसबो खालामखायाना डाइरेक्ट खनो रायलायनायावनो होनबा खथ' साइज गखायो आरो गान खनबाथ' साइज गखागोन बे दा होमबा ओंखाम जाबाय थानोसै जोंहा दुन्दिया बानलु मैथा बाथोन हिट बाथोन नै मैथा बाथोन ओमफ्राय बियो मैथा बेगर नामा मैथा फिथाइ ओमफ्राय बियो थालिर मैखुन लाइ भाजा थेंक इउ सना एथबां मोजां संना जाहोनायनि थाखाय गोथाव जादोंना जोंहा दा नै बयबो रेडि जाखांबाय सेल्फ मेकआप आर्टिस्ट गैलायलाया दिनावबो गैया आंबो हारसिंसो देलायदों बेबो हारसिंसो देलायदों बेबो हारसिं हले थगायदों देलाय जादोंसो आंनो देलायदों बेखौ जों सानैया सेल्फ मेकआप ओमफ्राय दा जोङो बाक्सा बरमासिम थांबाय थानोसै दख'नाफ्रा सोखोमोखो जाबाय एसे माने एवार्ड श' प्रग्राम नालाय एसे बयबो बेबायदिनो लेस सुनाय सोरबा हेभि गानबोयो ओमफ्राय साफा सानैसोआ बेबायदिनो दख'नाफोरखौ गानसिगोन आरोना ओमफ्राय बयबो सोखोमोखोनि गेजेराव बेबायदि सिम्पल दख'नाखौ गानोबाबो मोजां नुयो नुफेरलाथ' नोंखौ दा जोङो लोगोफोर दा थांबाय थानोसै नोंथांमोननोबो आङो दिन्थिनो नाजानोसै ब्लग भिडिअनि गेजेरजों माबायदि जादों आं बेबायदि गानदों नै आरो माबायदि हानायखिनिखौ पारफर्म खालामग्राफोरखौहाय दिन्थिनो नाजानोसै जारौ गेमस्रि लाइटनो नै बियो दासो मेकआप लानानै एसे एखे नुदों नि फुबाय हेन्डसाम बरमान सिख्लाफोरजों लाखियाबा जों मिन्थिया आरो साबा आबो थांगोन आंखौ बयबो गालांदो फ्रे नुबायहाय नंगौ सोरनि पार्टि सोरजों मोसागोन रिंकु आबो रिंकु दंफैयो बिसिना मालाय ग्रुप नै जोंहाबो हाथारोमोन खैजोन नोंसोरलाय मोजां दे मोजां अल दा बेस्ट आङो खालामस्लाबनो हायासै होदोंमोन मोसानो माबा ओरै शुटिंबो गानानै टाइमखौनो प्रेक्टिसबो मेनेज खालामनो हायासै आरो नुजोब्बाय दां जा मोजां देलायना दं आब'मोना बिराद साइज देलायनानै दङ आब' सिम्पोल
मोसानो होदोंमोन आब' ओमफ्रायो आङो शुटिं खालामनानै माबा साइड डान्सारफोरखौ मेनेज खालामख'नो हायासै एसे सानै साथामसो लोगो लानानै मोसाजायोमोन ओमफ्राय बे आब' रिंकु बे आब' मासुम बिराद फाग्लिखामोन बिसोरनि आगोलो खाथिंगासिनो ओमफ्राय नों बाहाय मा सोरजों मोसागोन नायलाय नायलाय आं निफुखौ फार्स्ट टाइम मेकआप खालामजानाय नुदों नायनांगौ ना आयनायावसो मोजां आयै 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 अमा रानि आब' मा गान मोसागोन सना बेयाव बांसिन मोजां फेमास हाइलाइट जादों नालाय नायलाय दाबो जोङो जेबो फाथा मोना नै आं दा खमायलांगासिनो बैसोआ सिख्लाखाबा उन्दैसिमसो नुलांनाय जाबाय फट' खेबना ए गावखौनो गाव नायलाय सासेया नुदों आं साबसिन खालामना दोनदों नै लोगो लोगो नोंसोर बानायबा आं बानायनायलाय आयौ जा मोजां नुयो आब' नों आंनो नायलाय मायदि नुयो आंनाव रियेल माबा नुदों आब'मोनखौ मोजां नुयो नोंसोर रियेलावसो समायखायोबा Nan là gồm giúp xe. Anh thằng anh đâu mà. Aku lah pengen lewat nih. Sunjuk lah. Sao là? Mình. Cái nào xuyên cho bóng nữa. Ai? Oh my god, này lại mok baksar pora khedi kina sa moi aluhi hoya hise etia sa amar logbor duty mari ase aguru jeri kiya ha Ringki Sir, good evening, Guruji, good evening. Deh जा. Bisa log pam deh. Duty police na Guruji. Sari ko da se etia. Presentation. Benny lyrics composed of the theme song. One person nama ang naupod. Ay, cuma lain pun lah nak ada. Ang pulang kaya yang pulang lansai, lundu jauh. Kak, jangan lupa kerja lawai, lawai kasih lawai. Ini lagi berboy bermusik macam mana? Sebelumnya sudah beres na. Ni ang channel ini first time bicara. Hai, ang berusia yang tengah mana dari beta saya. Ang subscribe anda saya di video ini. Dari beta macam. Kau dah beda kawan. Lai mobile lang hapang mobile prime. Kasi puno nga yun hapang Gusto mahang Dini ang first time rin kini Bodo Film Award kayo. Bilang mo kay Bradman. Nainin time mo na andang Barama. Pero sungay na niya. Ang kalakalan na kayo. Uy, hindi ka mo na yara. So, lakin do. Terus silang subscriber ka nung sinipot. Silang kanal. Ano nga? Free sa ano? Tapos sinipot may sibak. Len. Video mo. Wait yan na. Gabon si Conspire. Kan ko mo na yan. Buat hanggang na yun. Lagi ni second time lagi. Nung hanggang ni interest ka mini hula kayo. Mana si kadang lo mo cuwa telepon. Pai tayan pai. Ano na iring ba? Ni cuma saja. Kawan tulung macam na deh. Hang malam hang tu. Suno punya ko ini yang welcome. Ang kadang sampai na langinaw. Nung siam ba ka hang karat. Emang punya itu now.
मोजां मोनबाय जायखिजाया लोगो मोननानै जों एसे इन्जय खालामसै ना दे बयबो मोसानोसै जोङो जोंथ' पारफर्म खालामला बेबो रेडि नङानो रेडि नङा हेलेना खालामगोन नाजासै लाब्रा डान्स हायोबा लाब्रायाव जों दङ आरोना जेननाय लाया दे फैबागासिनो औ दे आं मोसानो लिंबाय ओमफ्राय आंहा फैसाखौ एसे होयो ना आंजों फैयाखै ओमफ्राय थाथ'दो दे आं मिथिया नोंसोरखौ आं पारफर्म खालामाना आंनाबो एक्सुवेलि सर्ट फिल्माव आरबि जायो बिसोरो दा आब' आरबिजों मोसानो फैदों ओमफ्राय आङो आलदा आरबिसो आं नोंसोरखौ लांफाया आं लिंखादोंमोन आंहा ओमफ्राय फैसा होनो हागोन ना हाया गद गैयामोन नालाय सेलरिबो जायाखै ओंखायनो फैया होनदों जोब्बायबो आरो
लोगोफोर मानब्लाब्लिया बिराद इन्ट्रेस्ट मोसादोंमोन खिन्थु बिनि गानाहाय कपिराइट फैदों आरोना बेखायनो आङो गानखौहाय मिउट खालामनानै होनाय जाबाय बेसोरा बिराद हिट मोसादोंमोन ओमफ्राय आङो बयनिबो डान्स पारफर्म खालामनायखौहाय रेकर्ड खालामनानै होजोबनो हायासै मानो होनबा भिडिअआ बिराद गोलाव जागोन आरो आङो बयनिखौबो सिगांथिं थानानै नायनाय जायाखै जाखिनि होदों बेखिनिखौल' नायनाय जादों बेनिखायनो गाज्रि दामोनसै नोंथांमोना नों मा क'क्राझारनि थार जाबाय नामा नों बाक्सा जायाखै ओमफ्राय आंखौ मानो बाक्साना खबर लाला जेनेबा आंबो यैनो दंबाय दंमोन आब' आं दासो जानानै आब' आं दुखु मोनबाय मानो आंखौ बाक्सानिफ्राय रावबो खबर लाला ओमफ्य क'क्राझाराबो मालाय गावसिनि नङा होननानै खबर लाया बाक्सानिफ्राबो एकदम उलुस तुलुस जागासिनो दैज्लांनानै थांलाय फैलाय नुवाखैना सिथर बेरसिजोब्बाय ए नोंबो मावदों नामा जाखो मावनाया मावाखै थांलाय फैलायाव प्रेक्टिस खालामनो प्रेक्टिस खालामनो नुखादों नामा नङा आं ओरैसो होनदोंलै सोंदोंमोन आंखौ आदा ग्रुप पबित्र सोंखादोंमोन रिंकि पारफर्म खालामगोन ना होननानै मिथिखागौ आङो साइड डान्सार मेनेज खालामनो हाबा थांगोन आदा होननानै बिदिनो ओमफ्राय उनावसो आंनि खर'आव आइडिया फैदों माने एक्ट्रेस सानै साथामजों साइड डान्सारखौ आधा आधा होनानै दाबा नों आरो इ जायगायाव माने साइड डेन्सार सोखादोंना जोंनाव साइड डेन्सार सोखादोंना बिदि होनना मिथिबा आं फैगौमोन आं सुटियाव दंखायोमोन आंनोथ' बेखौ खिन्थायाखैना बेखौ बे पाइनियारनि गासैखौबो लाजोबदों
40 बर' गासिबो जोंबो फैदों औ बैथिं बिथराइ निमफु सिगाङाव जिरायबाय थानो माना फैबाय जोङो बेयाव फैनानै ओमफ्राय बिराद मोजां मोजां एक्टर एक्ट्रेसफोरनि डान्स पारफर्म होनायखौ नुबाय जोङो ओमफ्राय एसे बिथिं फैनानै फट' सेसन समायना मोसाखांबाय जोंनाव आंनि जास्लाबनो हायाखै थ' हाबलाय जायगा लालाय आंनोबो हाबदो जायगा लाखिदो दे थाथ'लायदो मा जादों गोदोनाया माबा जादों जायाखै जोंनि जायगानि दावदै दुलुर दाला सना बायना जिरख'नाय मोसाखांबाय मालाय आंहा बिथिं थाबायबाय थानांगौ थाबाय थायो आं मोनथियाना साइडनिखौ खालामदो होननानै आंबो मोसाखांबाय